गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लानायनि थाखाय थियारि खालामनायनि सोमोन्दै क'क्राझार जिल्ला बिपिएफनि गाहाय नेहाथारि दिप्ति प्रसाद ब्रह्मनि बिबुंथि। बिटिसिनि पार्टी सरकार खुंगिरि महरै बिपिएफनि समायखिरा हाबाफारिया फैगौ 3 अक्ट'बराव जानो गोनांखौ मैया आसामनि रायजो बेंगिरि आरो गिबि मन्थ्रिजों हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे 28था समस्तियाव देरहासार जानाय गासै बिजाथिफोरा ज' सावरायनायनि गेजेरजों 5 अक्ट'बराव बिटिसि सेक्रेटारियाव थि खालामबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ बिटिसि इलेक्सनाव गिबि खेब भट होनायावनो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ देरहासार खालामनानै सरकार दानायाव मदद होनायनि थाखाय साबायखर बावहरदों। बिथाङा सिगाङावनो फोसावखानाय बायदियै फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125 भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ सोदांनाय आरो बिटिआरनो थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय फरायसालि सरखारि खालामनाय दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारिया आन्थोर जयै जागोन। गासै बिबानगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय खावलायबाय। बे बाथ्राखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे फेसबुक पस्टनि सायाव दान्थे बिदान्थेखौ लानानै दिपेन बर' बिथाङा दिनै गोख्रों खेंफोरथि होदों। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनाया बिसायख'थि जोबनाय बारलांनाय बेनि रिजाल्ट फैनायजों जेबो सोमोन्दो गैया। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ खालामनांगौनि जि सोमावसारनाय बेयो बिटिसि बिटिआर सरकारनि हेंथा नङा। जोंनि सोमावसारनाया भारत सरकारनि खाथियावसो जागोन। बियो हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनायजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बिथाङा रोखा खेंफोरथि होदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिनि रायजोफोरा मोनसे गोदान सरकार मोननो थांगासिनो दं। 2020 बर' गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय खामानिफोरा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे सा 6 एनडिएफबि सोद्रोमाफोरा उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेफोर आद्रा थानाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव थानानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होननानैबो बुङो बिथाङा। रुंसारि लाइसुमा स्वर्गियारि गोसोखांथि नैथि राङारि जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जोबबाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि गेलेमु आफादजों खुंजानाय रुंसारि लाइसुमा स्वर्गियारि गोसोखां राङारि बान्था जोलुर बादायलायनाया 24 आगस्टनिफ्रायनो सिमेन्ट सापरि मिनि स्टेडियामाव खुंजानाया दिनै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि दिनैनि जोबथा बादायलायनायाव खरसांग एफसि माजुलियारि इउनाइटेड एलिफेन्ट एफसि शिबसागरनि गेजेराव 5-1 गलनि फारागथियाव खरसांग एफसि माजुलिया देरहासार जानो हायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो जनाय बिधान सभा बियाबनि एमएलए भुपन पेगु, बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिसर बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव जुबिन गार्गनि बिसि गरिमा सइकिया गार्गआ माखासे बिबुंथि होदों। जुबिन गार्गखौ लैथोआव थांनो होनो नाङामोन। सिद्धार्थ शर्मा आरो शेखर ग'स्वामी बिथांमोना जुबिन गार्गखौ होबथानो नांगौमोन। जुबिन गार्गनि जिउ गोमानायाव बेयाव थानाय साफ्रोमबो सुबुंनो दायनिगिरि। सोरखारि नायबिजिरनायाव आंहा फोथायनाय दं। बे बाथ्राखौ बुंथिदों जुबिन गार्गनि अनसुलि बिसि गरिमा सइकिया गार्ग बिथाङा। 273 बोसोर गोजाम बोराइ फुजासालियाव दुर्गा फुजा फालिनो साखाफारा। दिनै षष्ठी एबा दथि बिमा दुर्गाखौ बरायनाय सान। दिनै हरनिफ्राय जागायगोन गोहोनि बिमा दुर्गाया फाथालाव फैनायखौ बरायनाय बेल बरन फोरबो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जारिमिनारि जायगा फेरगावनि दथलापारा बुरा फुजासालियाव गोजोन आरो रंजानाय थासारि। बयनिख्रुइ गोजौसिन बे बुरा फुजासालियाव दुर्गा बिमाखौ सिबिनाया आलादा। बेयाव जेबो मुसुखा बानायना सिबिनाय जाया मानोना बेयाव दुर्गा बिमानि मुसुखानि सोलाय गोदोनि अन्थाइनि मुसुखायावसो सिबिनाय जायो। बे गोथार थिलियाव सैथो गोसोजों सिबिब्ला बिमा दुर्गानि बोर मोननायनि गोबां बिदिन्थि दं होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।